Hello everyone, बयखौबो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै थाग्रोबाय आरो आंनि नायगिरि भिउसगिरिफोरखौ गासैखौबो आंनि हेपि निउ इयार नि जासिहरग्रोनाय थाबाय गोदान बोसोरनि थाखाय। दिनैनि भिडिअआ गोदान बोसोरनि ओरैबायदि खास भिडिअ, जोबजासिम नायब्लासो बे भिडिअखौ बुजिनाय मोनगोन आरो मिथिगोन मा दिनै बे भिडिअआव दङ बा मा लाबोदों आङो नोंथांमोननि गेजेराव। बे भिडिअखौ जोबजासिम नाय, ओरैबायदि इन्ट्रेस्टबो जागोन बा ओरैबायदि मोजांबो मोनगोन आरोना। साफ्रोमखौबो नायनो थाखाय खावलायहरग्रोनाय थाबाय आरो भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै बयखौबो आसा खालामनाय थाबाय आरो जोबजासिम नायनायनि थाखाय सिगाङावनो बयखौबो थेंक इउ जासिहरग्रोनाय थाबाय। स' फैबाय थादों, आं भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै। बेयावनो फुसका जानायजोंनो आं बे भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै। फैबाय थादो। नै लोगोफोर, दायो आं गिर्जायाव मोनफैबाय आरो गिर्जायाव मोनफैनायजों लोगोसे नै जोंहा पास्टर आरो डिकनफोर जिरायनानै दंमोन। बिसोरजों एसे गोजोननाय लाग्रोबाय आरोना। गिर्जायाव मोनफैबाय, दायो मा दिन्थिलांनो हायो नायबाय थादो। नै आरो ओरै थांनानै नै गथ'फोर रावबो गैयामोन आरोना, खालिसोमोन। खालियालाय गिर्जायाव रावबो सफैथ'वाखैमोन, सफैग्रोबाय आरोना। नै दायो थांगासिनो दं आं महिलाफोरखौ देखायनो। महिलाफ्रा मा मावगासिनो दं नायलांदो। आं महिलाफोरखौ नोंथांमोननो एसे देखायनोसै। बिमाफोर आरोना, महिलाफोर माने बिमाफोर। जोंनि बिमाफोरा ओरैबायदि एकदम ओरैबायदि खास मावगासिनो दं होनदों आरोना, बेखौनो एसे देखायलांसै। नै नायलांदो। नै जोंनि आइजोफोरा फिथाइ सावनाया नै नोंखौ दा होसिगोनसो आङो। दालाय खालि रायलायल' नै जोंनि बिमाफ्रा खालि आंखौ बिसिबां मानो इसिबां रायलाय। बरदिननि फिथाइया दासो मोनजायो, बरदिनाव जायालासिनो बे लास्ट बोसोराव जायो। गोदान बोसोरावसो जायो। नायलाय गोदान बोसोरावसो जायो नै रायजोफोर, नाय गोदान बोसोरावसो। मैयासो देनायाव फैनांगौमोन। बिदिखि फिथा जायो नै बरदिनाव जायालासिनो। नै मैया साथाम साब्रै लोगो नांना दुदु दाबदाब देनायाव फैयासै भिडिअ खालामनो। नै नोंनि रायनाया हाबजोबबाय। नै हाबथों आगारखागोन आं नोंखौ। सोरखौ नायनाय होनबा आंखौनो रायदों होन नोङो। आंखौनो रायदों लोगोफोर, आं मैया देनायाव फैयासै नालाय आंखौ रायदों। दे रायथोंसै, जेबो नङा। नै जा मोजां नाखादों मालाय। नै आयु अयनाय जागोनहाय सावालासिनो जानो जासिनाया। बेयाव सावगासिनो नामा? बरदिननि फिथाखौ दासो मोनजादोंहाय लोगोफोर। नै मोनजादों नङालासिनो मोनजानोसो लादों। नै साइज नै सिख्लाफोरा सावगासिनो। नै साइज सिख्लाफोरा सावगासिनो। नै लोगोफोर, नै बरदिननि फिथाखौ जोंहा बोसोर लास्ट बोसोरावसो जायो। नै लास्ट बोसोरावसो जायो। नै लोगोफोर, नाय दा बरदिनानो जोबलांबाय। गोदान बोसोरावसो फिथाजों बरायसिगोन। बरदिनावसो जाखायो नङा फिथाया। गैलाहाय मालाय बरदिननि सिगां। बरदिना जोब्बाय दा गोदान बोसोरसो। डिसेम्बरावनो फैयाखै नालाय। दे मा बुंनो गोसो बुंदो दे। बिथांनि चेनेलखौ सापर्ट खालाम होनबा। दे बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, अननानै बयबो लोगोफोर। दे आरो नायहाय। नै लोगोफोर, गोदान बोसोरनि फिथा जानाय सेलायलायगासिनो दै। ख्रिस्टमासाव नङालासिनो जोबथा बोसोरावसो फिथा जायोना। नै फिथा जाग्राफोरा मा फिथा जादों बाल? फिथाखौ हरै भिडिअ खालाम। नोंहाय मा फिथा जादों? साहा जानाय फिथा सिथाव जानाय। नोंहा मा जाखो? जाला। फिथा सिथाव जानाय सेलायबाय जोबथा बोसोराव फिथा जादोंना गासिबो। हेल'
फिथा जादों फिथा गासिबो फिथा सोरबोलाय ओइ दाउले फिथा जादों हनै मारसिनो गोदान बोसोरनि मेथाइ जादों गोदान बोसोरनि औ दे गोजाम बोसोरा थांबायना दे फिथा जादों नै फिथा गासिबो फिथा जादों जोंहा गोदान बोसोरनि फिथा जादों आरो फिथा दङ लाय मोनजागोन ओइ बै साया आंनिसोमोन नै मा जादों फिथा ओमफ्राय फिथा सा दे मेदामालाय मा जादों बेखौनो जादों दे लुलुआलाय फिथा जादों हेपि निउ इयारनि हाय होननांगौ हाय नै नोंसोरलाय मा जादों फिथा जादों फिथा अरिजिनाला बिसोर सबखौबो लाजोबगोन सबखौबो लागोन बोरो सेंग्रा सिख्लाफोरालाय खिखायासो खिखायसे कुसारी फिथा अच्छा hey तुम लोग क्या कर रहा है पिता कर रहा है क्या कर रहा है पिता सा सभी को भी हैप्पी न्यू ईयर हैप्पी न्यू ईयर को बोले ना जाने हो नै लोगोफोर फिथा जानोसै दायो जाबाय नै गोबाङानो दायो आं जानोसै नै नोंनि बोराया हनै मेथाइ खननो सोलोंनाय साफायनाय सोलोंसो हायोबा सोलोंथों बयबो रोंनांगौ ना लोगोफोर जाबाय थानोसै बिदिबा नै लोगोफोर दायो फिथा जाखांनानै साहा लोंखांनानै गोजाम बोसोरखौ बिदाय होनो थाखाय एसे रंजाबाय नै बिफाफोरा मोसाबाय आरोना मोसानायखौसो भिडिअ लालायबाय नै माबायदि मोसादों नायलांदों गोदान जोबथा बोसोरनि मोसादों बरायदों बिमा बिफा मोसादों नै लास्ट बोसोरनि नै लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय बाराद्राय गोलावबा बरिं मोनो लास्ट बोसोरनि भिडिअआ बेनोसै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव बाय बाय